थरल' गाहायाव ओंखारबो दे आं नोंनि थाखाय साहा फुदुंहैनि दोलोद मा जालायखो दा नों आंनाव कुइसन सोंनाङालाय दावदैया फैग्रोनो ना दाउला फैग्रोनाय होननानै मानिना लाबाय दे दावदैया फैग्रोबाय माब्रै फैखो बे दाउआ गैयाबा आरो नैबे दाउलाया बोरै फैखो बे दावदैनिफ्राय फैदों ना हारसिंनो फैदों बे दाउलाया आं मा मिथिगौ दावदैया फैग्रोदों ना दाउजोआ फैग्रोदों ना दाउलाया फैग्रोदों नों मा नांजाबाय थायो नों कुइसन सोंनानै मा मोनबाय थायो आंनो सोंनायनि फिननाय नांगौ दाउलाया बोरै जोनोम जानाय दावदै फैग्रोनायखौबो रावबो मिथिया दाउआ बबेनिफ्राय फैदों बेखौबो मिथिया अब्ला दाउलाया बबेनिफ्राय फैखो आंनि खिथुनिफ्राय आयौ मा होनफ्लांखोसै आंलाय मा नोंनि खिथुनिफ्राय बोरै फैखो दाउलायालाय नोंनि खिथुनिफ्राय आं होनफ्लांदोंसो नों आंखौ रागा फोजोंनायखाय नों जेब्लाबो सोंथि सोंबाय थायो नालाय आं नोंखौ रागा जोङो मानो रागा जोङो नोंनि सोंनायफोरखौनो आं रागा जोङो आंनि सोंनाया गाज्रि नामा नोंनि सोंनाया गाज्रि नङा मानो जात सोंबाय थायो नोंलाय बहा थांनो नागिरदोंलाय आं जेरावखि थाङा मानो आं थैनोबो थांनो हागौ ना मानो थैनोबालाय मानोथो जोनोम जानाय नोंलाय थरल' आं जोनोम जानो होननानै जायाखै मिथिबाय आंनि आइ आफायासो आंखौ जोनोम होदों दा आंथ' आंनि आइ आफाखौ थिनाखैना आंखौ जोनोम जानो आंखौ खां होननानै होमबालाय माबोरैथो जोनोम जाखो नोंलाय मानो बिदि सोंबाय थायो नोंलाय एखनबा मानो मानसिया गस्ला गानो एखनबा मानो आसियो एखनबा मानो खियो एखनबा मानो रागा जोङो एखनबा मानो मिनियो मानो बिदि सोंबाय थायो नोंलाय नोंखौ बुगोन आं दानो माब्रै बुगोन नोंलाय आंखौलाय माब्रै बुगोन होननानै बुंदोंना नोंखौ बुगोन आं मानो बुनो आरो माब्रै बुगोन नैजों बुगोन नों आंनाव सोंबाय थायोना बायदिसिना कुइसन बेजोंनो बुगोन आं नोंखौ बेनि उनाव नों बिदिसो सोंबावदोंना बेनि उनाव मा जागोन आं रुवाजों देबा नों थैगोन थैनायनि उनाव लानथाथानो माइसो सोंलु सोंला खालामबाय थायोहाय नोङो माइसो सोंलु सोंला खालामो नोंसा आइनाव सोंनो हाया नोङो नोंसा आफानाव सोंनो हाया नों आंनि सोंनायनि फिननायखौ बिसोर होआनो बेनिखायनो नोंनाव सोंदों आं मानसिया हिनजावफोरा मानो बेलेग ड्रेस गानो हौवाफोरा मानो बेलेग ड्रेस गानो मानो होननानै बुङोब्ला नोंनि सोंनायखौ आं हाला मिथिबाय दुलुर मा आखल बियो मा आखल होमबालाय मानोथो बियो बायदिसिना कुइसन सोंबाय थायो मानसिया कुइसन सोंबा बेफोरबायदि रुवा देखायगोन नामा सोर फोरोंदों नोंखौ आं दाहायसो खबर लागोन थरल' फै न' सिङाव सा लोंनि नोंनि थाखायनो रायजाबाय आं आरो बे दाउलाया हगार नोंखौ रागा जोंबा असाइस नुयो माथो जाखो ओमफ्रायलाय रागा जोंनाङा बालनि जात सोंबाय थागोन बियो नंनायनि नङिनि बुनोसो लुगैयो आं मानसिखौ दोलोर माथासो माथो एमाव राजाया आंनि फन रिसिभ खालामाखै मानोबा नों मिथियो नामा आंलाय बोरै मिथिनांगौ दे एमाव राजाया नोंनि लोगोबाबो आं मिथियाना मानो मिथिया दे मिथिनांगौ ना आं मिथियाबा मा खालामनो माथा न' सिङाव दङ नामा आयु माबायदि मानसिया बेलाय एमाव राजाया जोंहानाव गैया गाराखौनो माबोरै नागिरफैखो बेलाय आंखौसो थगायसुलि सानखो ना माखो बेलाय दुलुर मा मोदाय नुनाय बायदि नायहाबखोलाय नोंखौ माथाया नागिरनानै फैदों जोंहानाव माथा दंफैयो नामा दंफैयोथ' आरो नोंसा आब' दुमफावनि साहा फुदुंनाय गोथाव लोंनो फैदोंमोन माबा माथासो दंफैयो होमबा दंफैयोथ' आरो दुलुर साहा लोंफै माबा थांगौ आब' साहा फुदुंदों दा माथाया आंखौसो दाय जाबालाय मानो बिदि देबिसोनथै जोंलारि माब्रै दङ नोंनि आइया डक्टरा मा बुंखो जेबो गिनांगौनि बाथ्रा गैया डक्टरा बुंदों बिपिआ हाइ जादों होननानै दे मोजाङै जोथोनै लाबानो जाबाय एन्टनिय नोंबो मोजाङै थाबानो जाबाय दा आं नै आइनि थाखायनो मेडिसिन लांनो फैदों फार्मासियाव दे होमबालाय आंबो दासो क्लासनिफ्राय ओंखारखादों अके बाय टेक केयार एन्ड आइ लाभ इउ टु एन्टनिय आयौ बाला आइ लाभ इउ थाइलेबो गुजु गुजु जालायथारदों माथो एन्टनिय सोरजों आइ लाभ इउ थाइलेबो होनलायदोंहाय मामोन माने थाफना खङाव उथुमायाव खुरु
खोन्थानांगौ दा डाक्टरासो खोन्थानो हागोन। बोरैबा मिथिफ्लांनोबो हागौ होननानै सोंदों आरो गासैबो खोथाखौ डाक्टरा मिथिजोबा माए। बेनिफ्रायलाय मालाथो हाबायालाय? मानि हाबा? नों जोंलारिखौ हाबा खालामा आरो ओरैनोल' आइ लाभ इउ थाइलेबो मुङाय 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 होनलायगोन आरो। आच्छा दे, हाबा जानोबो सम जाखायाखै जोंलारिया। जियानो जाया मानो नोंसा बिमानि खबरा माबायदि जानानै दं? आं हस्पिटालाव थांबाय पाल्लाखौ जोनानै जोख्लाबनानैसो हरबाय। आरो नोंसा बिमाजों खामानि मावफानाय हौवासाया बिराद गाज्रि। थाफ्लियावनो जोगगासिनो जोना हरनायाबोलाय। ओरैनोबा आंहा खिथुआव फाइल जादों आरो। ओरैनोबा खिनोनो हाया जादों आंहा। बेनि सायाव खुरुबो जाबावबायसो फाफना खङावनो बालनि। मोजाङै डाक्टरनाव मानो नायजायाखै? नायजादों बाल, फाइल्सनि बेमारफोरावबो फोजोबनानै फोसांनोनो हाला बाल्ला। मबाइलावथ' अनेक फाइल्सनि मुलि फाननाय नुयो, बाल घन्टा हामाबो मायाबो। मैया हरावबो खिनाया बेसेबां खस्थ' जादों आंहा। आंसो मिथिगौ मिथिबायना, आंसो मिथिगौ। बमब्रासो मोनामब्रुं खिथुनि खिखौ एरख'नानै होदों बाल्ला। बिराद गाज्रि खोथा जादों अब्लाथ'। आं मोजां डाक्टर साजेसन खालामनानै होगोन। आं थांनोसै। बहा थांनो? मुलिखौ लायाखै नोङो बादथामिज। माहाय आंनि फाइल्स बेमार जानायखौ मा नोंहासो लाजिदों आरो? जायो, नोंनाबो जागोन टाइम मथे खियाबा। आं खिनो ओंखारनायखौ लाबथानो हायो होननानै साननै सानथाम थाबा नोंनाबो खि गोरा जागोन मिथिबाय? आंनि खोथाखौ मानि एन्टनिय'। खि गोरा जाजानो बादोंबा, फाइल्स जाजानो बादोंबा जानाय लोंनायफोरखौ मोजाङै जोथोन लाखा आरो फुंआव सानफ्रामबो खिबाय था। खिनो ओंखारबानो खिबाल्ला, नङाबा आं बायदि खस्थ' मोनगोन मिथिबाय? थेंक इउ। आच्छा फंबाय, मुलिखौ लाबोदो। ना मुलिया? बिदिब्ला आं थांनोसै। मोजाङै मुलिफोरखौ दौबानो जाबाय बिमानो। आरो बांद्राय आंनि खोथाखौ साननानै टेनसन जानो नाङा मिथिबाय? जागोन दे। आरो जोंलारिया मोजाङै दंना जापानाव? औ, मोजाङैनो दं। अके। ओइ बाबु! औ। ओइ बाबु, नों दाखालि मा मुलि हरनायमोन बाल? माथो खुरुनि मुलिया हामाखैहाय, बांसिनसो खुरु जादों आंनि आखायाव। अब्ला नों डाक्टरनावसो नायहैनांगोन। डाक्टरनि प्रेसक्रिप्सन मोनालासिनो जों जाला माला मुलिबो हरनो हाया। आच्छा आं हराव उन्दुनो ओंखारा जादों। दङ ना माबाफोर हराव उन्दुनो ओंखारनायनि? आरो फुङाव थाब सिखारनायनिबो मुलि नांगौ आंनो। बेफोरबायदि मुलिखौ डक्टरनि प्रेसक्रिप्सन मोनाबा हरनो हाया। ओइ, नोंनि नामा मा नाममोनलाय? आबिर। आबिरमोन ना? नोंसानि बिफाया खमला फानबाय थायो ना? औ। जोबोद मोजां, जोबोद मोजां। नों बेयावहाय मा खालामदों? आं फरायनायजों लोगोसे फार्मासियाव थाथ'दों। मा डाक्टर जानो गोसो? औ, सिमाङाथ' बेनोमोन। दे, मोजाङैनो डाक्टर जादो आबिर। बेनि उनावहाय आंनि फाइल्सखौ हामनायनि जिम्मेदारिया नोंनि सायावसो दे आबिर। जागोन दे, आं नाजागोन। नाजागोनल' नङा, नोंनिफ्राय आङो फाइल्सनि खुरुनि मुलि लांगासिनो दं हामाखै मिथिबाय? बेनिखायनो मोजाङै फरायदो नों आंनि थाखाय। आंहा खिनायाव बिराद खस्थ' मोनो, 2 घन्टा गाहाम 1 घन्टा गाहाम खिखांनानै बेसेबां गाबनो ओंखारो आंसो मिथिगौ। अब्ला नोंथाङा डाक्टरनो खोन्थानाया मोजांसिन जागोन। खोन्थाय मेल्ला जाग्रांबाया। हामाहाय हामा, मालाबा गनजोंसो एरख'बावो आं। आच्छा। लाजिदों नामा बाल नोंलाय? मानो लाजिनांगौ जाखो? गुड जब। फाइल्सनि मुलिखौ आङो साननैसोनि उनाव खबर लाफैफिनगोन। ओमफ्राय नांलाय आंनो मुलि सुलि। डाक्टरनाव खेबसे थाङोब्ला मोजां जागोन नामा? दिनै डाक्टर फैगोन ना फैयाबा? दा मोनायाव फैगोन। अके, होमबालाय दा मोनायाव फैफिननोसै आं। आरो आंखौ फन खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय दे डाक्टर फैनायनि एसे सिगां। जागोन दे। अके। डेन्जार मानसिथ' बियो।